Hello dear friends, good evening to all of you. Today I would like to share my series of events. That means my journey of struggle. I mean my life story. So that you can inspire to think more, learn more and work more. I strongly believe if you do, everything is possible. If you do nothing, everything is impossible. माने नोङो जुदि खामानिखौ मावोब्ला आरो गासैबो खामानियानो नोंनि थाखाय सम्भब नाथाय जुदि मावाब्ला गासैबो खामानियानो नोंनि थाखाय असम्भब আপুনি যদি কামটো কৰে সব কামই আপোনাৰ কাৰণে সম্ভৱ কিন্তু আপুনি যদি একোৱে কাম নকৰে সব কামে আপোনাৰ কাৰণে অসম্ভৱ जेब्ला आङो 1996 मायथाइयाव मेट्रिक आनजादखौ नैथि खलबाव उथ्रिसार जायो होमब्लाना आङो गरायसर हायार सेकेन्डारियाव साइन्स स्ट्रिमाव एडमिसन लानानै फरायदोंमोन होमबा आङो गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांदोंमोन ओरैजाय लेंगुवेज प्रब्लेम बर' मिडियामनिफ्राय इंलिश मिडियामाव फरायनायनि एथि आख' थाखा फैसानि प्रब्लेम रांखान्थियारि अबस्थाया नखरा मोजां नङामोन आरो ओंखायनो आं मा खालामोमोन उन्दै फरायसुला फरायसुलिफोरखौ आङो टिउसन फोरोंथाय होयोमोन आरो बिदिनो आङो मा खालामोमोन आखाइ खरस दिहुनोमोन फरायनायनि बहि फावथेन कलम बायनायनि खरसाखौ दिहुनोमोन आरो बिदिनो आंनि फंबाय बिनानावमोननि फरायनायनि खरसाखौबो आङो होयोमोन आरो दा बेबायदि खमायसानि गेजेरजों फरायनायाव आङो साइन्स स्ट्रिमाव आङो उथ्रिसार जानो हायाखिसै माबायाव फार्स्ट इयाराव आरो उननि बोसोरावसो 1998 आवसो आङो ताना माना डि ग्रेडआव सेकेन्ड इयार मोननो हादोंमोन फार्स्ट इयारनिफ्राय नाथाय सेकेन्ड इयारखौ होसेयावबो बारे होसेयावबो आरो 1999 ओमफ्राय बिदिनो 2000 2001 2002 2003 आं गासै हायार सेकेन्डारि फाइनाल इयारखौ साइन्सआव खेबबा होदोंमोन नाथाय आं उथ्रिसार जानो हायाखिसै आरो बे 2003 मायथाइयावनो आरो जाय समाव आङो हायार सेकेन्डारि फाइनालखौ साइन्सआव फरायनानै होबाय थादोंमोन बे समाव आरो सानजारां रोदोमफु सोलोंसालि होननाय मोनसे इन्डिजिनियास मोनसे बड' वार्ड थागिबि बर' सोदोबनि मोनसे सोलोंसालि गायसननायसै आरो मोनसे गोख्रों फोथायथि लानानै जिहेतु आङो मा टिउसन फोरोंथाय होयो बे हिसाबै आङो गंसे प्राइभेट सोलोंसालिखौ गायसननानै लायोबा आरोबाव फोरोंनायाव सुबिदा जासिनगोन साननानै आरो नाथाय बे समावहाय मा खाथियाव इउएन एकाडेमि होननाय आरो माबा मडार्न इंलिश स्कुल होननाय प्राइभेट स्कुल दंखायोमोन दा बिथांमोना बे सोलोंसालिखौ गायसनजानो बानाय दंमोन दा बिदिनो सोरबा बे प्राइभेट स्कुल थाखानायावनो आरो मा प्राइभेट स्कुल बिदि मोनसे सावरायनाय समाजाव सोलिदोंमोन आरो आंनि सायाव माखासे एलिगेसनबो जाबसिननाय जादोंमोन आरो गावहानो क्वालिफिकेसन गैया थाखा फैसा गैया बिनिसो प्राइभेट स्कुल गायसनदों इदि आरो आंहा हायार सेकेन्डारि फाइनालखौ होना पास खालामनो हायैनि टेनसन जाखादों बे खोथाखौ खोनानानै आं बांसिन थारमाने सिरियास जाहैबाय आरो जानानै नंनायाथ' नंगौबो गंसे प्राइभेट स्कुलनि हेड अफ दा इनस्टिटिउट बे हिसाबै क्वालिफिकेसन थायोबा मोजां ओंखायनो बे फिलिंसखौ लानानै आं मा खालामबाय गोबां सिरियास लानानै आरो आं बिथिंजाय आरो बे समावनो आरो हाबाबो जाबायमोन आरो आं 2002 आं जादों हाबाखौ बे समावनो आं हाबाबो जाबायमोन ओमफ्राय 2001 आव हाबा जादों ओमफ्राय बेयावनो बे सोलोंसालिखौ गायसनना लाबाय एसे आरो रायजो राजाफोरनिफ्राय सानैसो जायफ्रा थारमाने आंजों मदद नङा आं जि खामानि मोनसे साननानै खामानिखौ मावदों थांखि लानानै खामानिखौ मावदों प्राइभेट स्कुल गायसननाय बेहाय थारमाने सापर्ट गैया आरो
दा बिथांमोननि बेफोरबायदि एलिगेसनजों इथिं आरो सासे गथ'नि बिफा इथिं आरो फरायनाया इथिं आरो मा हायार सेकेन्डारिबो होबाव पास जाया इथिं प्राइभेट स्कुल गायसनना लादों गोबां समयसानि गेजेरजों आङो मा बै सिटुवेसनखौ आङो मा अभारकाम खालामनो गोनां जादोंमोन बै थासारिखौ आङो मा बारग'बोनो गोनां जादोंमोन आरो दा बे फरायसालिखौ बै समावथ' बाजानायाथ' बाजादोंआनो खिन्थु बै स्कुलखौ एकदम सेफायना होनायनि माखासे माबासिमबो षड़जन्त्रबो सोलिदोंमोन आरो जायनि जाहोनाव आङो क्लास 8 लाखानायखौनो आं हगारना होनो गोनां जादोंमोन ओमफ्राय आङो अख्रायैनो आङो फार्स्ट खेबसेनि बोसोरनि क्लास 8नि बेचखौ आं हगारना होनो गोनां जानायाव अख्रायैनो हगारना गोनां जाहैबाय आरो ओमफ्राय अख्रायैनो आरो उननि बोसोरनिफ्राय आङो मा 7आव थानायखौ आं 8आव बिदि आपग्रेड होननायसै 8आव थानायखौ 9 बिदिनो माबा खालामबाय आरो लासै लासै आङो क्लासखौ बारायलांबाय थानायसै आरो दा इथिं आरो आङो हायार सेकेन्डारिखौ होबाबो जायैनो आरो फिन मा खालामबावबाय आङो आर्ट्स स्ट्रिमथिंजाय आं फरायनो थाखाय गरेस्वर कलेजाव एडमिसन लाफिनबाय आरो फार्स्ट इयारनिफ्राय ओमफ्राय बिदिनो 2005 मायथाइयाव ताना माना 36 ना मा पारसेन्ट लानानै आरो 36 ना 37 आरो पारसेन्ट लानानै हायार सेकेन्डारिखौ उथ्रिबाय 2005आव ओमफ्राय 2009आव माबाखौ ग्रेजुवेसनखौ 36 ना मा पारसेन्ट लानानै उथ्रिबाय दा बेबायदिनो आङो मा बेसेबांबा गोबाव गेप्स फार्स्ट इयाराव खेबसे हायार सेकेन्डारियाव मा खेबबा गासै 6 बार आङो मा 6 टाइम्स आङो मा फेल जादोंमोन आरो बेखिनि गेप्स थांनायनि उनावसो आङो मा फरायफिननानै आं ग्रेजुवेट जाहैदोंमोन आरो ओमफ्राय बे समाव आं एसे गोसोखौ मोजां नांनायसै आरो मालायफोरजों माबा माबि बुंजानायनिफ्राय एसे गावखौ मुक्ति मोननाय बायदि मोननायसै आरो ओमफ्राय बे समावनो आङो मा खालामबाय 2010 मायथाइयाव 2009खौ पास जानानै 2010 मायथाइयाव आङो मास्टार डिग्रि खालामनायसै इंलिसाव खिन्थु बाय आं साक्सेस जानो हायाखिसै आरो खारन बे समाव इउनिभारसिटिया बबेयाव बेखौनो आं मिथियामोन गुवाहाटि थांनो मोननायानो खेबसे खेबनैफोरल'सो जादोंमोन आरो बबाव जायगायाव दं इउनिभारसिटिया बेखौ मिथिया बेफोरखौ मिथियैयाव आङो मा खालामबाय थारमाने स्टाडि सेन्टार मोनसे दंमोन आरो गरेस्वर कलेजाव आइडलनि दा बे लादोंमोन खिन्थु आं इउनिभारसिटियाव थांनो थाखाय जायगाखौ आं सिनायियाव मा खालामबाय आङो बोसोरसे ओरैनो इंलिसाव मा एडमिसन लानानै मास्टार डिग्रि खालामनो थाखाय इंलिसाव एडमिसन लानानै आङो मा ओरैनो गेप्स थांबाय आरो ओमफ्राय जेथियाना 2011निफ्राय आङो मा खालामफिनबाय आं जिरायना थाखायाखिसै आरो ओमफ्राय आं मोनसे माबा खालामबावबाय आरो सानखांफिनबाय आरो आं इंलिसावथ' जेनेबा हम एसाइनमेन्ट लिरनायावबो आयदा मोनबाङाखिसै बारा आरो इउनिभारसिटिखौबो आं संना मोनाखिसै रबिबाराव क्लास जायोमोन नालाय बे थांनांगौ खिन्थु आं थांनाय जायाखैमोन आरो आयदा मोनथारैखाय आं इंलिसखौ दोननानै आङो नेक्स्ट उननि बोसोराव मा बड' एम.ए.आव आङो मास्टार डिग्रि खालामनायसै आरो जेब्ला बड' एम.ए.आव मास्टार डिग्रि खालामो बे समाव मा जाहैबाय 2012 मायथाइयाव गिबि खेबनि थाखाय स्टेट लेभेलनि टेट एग्जामा जानायसै आरो ओमफ्राय बे स्टेट लेभेलनि टेट एग्जामाव आङो मा आपार प्राइमारिनि मेथामेटिक्स आरो साइन्स आरो लवार प्राइमारि बे मोननै एग्जामखौ आङो होनानै उथ्रिसार जानायसै आरो 150 मार्क्सनि मादाव आङो मेथामेटिक्स एन्ड साइन्स आपार प्राइमारियाव आरो 87 मोननायसै 83ल' नांगौ पास जानो खिन्थु आं 87 मोनदोंमोन ओमफ्राय एल.पि.आव 88 मोननायसै आरो दा बेबायदिनो आङो मा जाय मानसिनि आर्लि एकाडेमिक केरियार वाज नट गुड नङा होमबा जायनि आगु एकाडेमिक केरियारा मोजां नङामोन नाथाय बे मानसिया मा मोननै अपरचुनिटि लानो थाखाय चान्स मोनदोंमोन आरो दा बे चान्सआ एक्सुवेलि मा चान्स इज नट गिभेन बाट इट इज टु बि टेकेन होननाय बाथ्राखौ आं मानियो आरो नोंथांमोनाबो बेखौ फल' खालामनाया मोजां सुबिदाखौ रावनोबो होनाय जाया बेखौ एक्सुवेलि लानोसो नांगौ आरो
दा आङो सुबिदाखौ मोननो थाखाय बहुद आङो नाजादोंमोन जेथियाना 2006आव बे MLA इलेक्सन जादोंमोन आरो बे MLA इलेक्सनाव आङो पलिटिकेल लिडार्सफोरनि इम्परटेन्स मोननो थाखाय गुरुत्व मोननो थाखाय आङो बिथांमोनखौ सहजग खालामदोंमोन खालामनानैनो आङो मा खालामदोंमोन माबा मोनसे एसे खामानि मावफानानै माबा मोनसे सुबिदा मोनबाय बायनो हागौ खोमा बिदि मोनसे साननाय दङमोन आरो ओंखायनो आङो मा खालामदोंमोन सहजग खालामदोंमन बाइक रेलियावबो थांफादोंमोन आङो बे बाइक रेलियावनोथ' मा जाहैबाय बिराद टेरिबल एक्सिडेन्ट पार्किजुलियाव जादों आरो 2006नि घटना दै बाइक रेलियाव बै पार्किजुलि नार्सिं हम खाथियाव आरो बेयाव एकदम टार्निंआव मा जाहैबाय एक्सिडेन्ट जानानै एकदम बेसेबांबा लुनदाव लुनसि अन्थाइ बल्दारनि गेजेराव एकदम खै फाखो गिदिंलांखो हिसाब गैया आरो बे गोग्लैहैबाय गोग्लैनानै ओमफ्राय नै हाथायाबो थाइनै बायबाय आंहा ओमफ्राय हान्थु गिलायाबो गुग्रुबनानै थुख्रा मोननै जाबाय बांसिना गोजौथिं फैबाय खमसिना गाहायथिं थांबाय आरो दा बेबायदि बिराद गिथावना मोनसे एक्सिडेन्ट जादोंमोन नाथाय बे एक्सिडेन्टआव आङो जेरैबायदि दोलोनिफ्राय रांखान्थियारि न'खरनि अबस्थायाथ' मोजां नंखायामोन दोलोनिफ्राय पार्टिनिफ्राय आं माबाफोर अनसुंथाइ मोनोबा मोजां ट्रिटमेन्ट लानो हागोनखौ बिदि सानदोंमोन आरो खिन्थु ना मोजां ट्रिटमेन्ट ना माबा मोनसे थारमाने राङारि अनसुंथाइ ना माबा मोनसे थारमाने मा खस्थ' जानायनि थाखाय माबा मोनसे फिसा साख्रिखौनो होनोसै खुनु सुबिदाखौ आंनो होनाय जायाखैमोन आरो आंनो होआखै होयैनि आङो आंनि बिसिनि थाखायबो आं मा खालामदोंमोन अंगनबादिनि थाखाय एसे माथा मारिदोंमोन आरो हेल्पार सेल्पार मोनबाय बायो खोमा होननानै खिन्थु होमबाबो आं नायफिनजायाखिसै आरो ओमफ्राय 2005 मायथाइनि फोरोंगिरि थिसनथाइ बे मोनसे इन्टारभिउआवबो आंबो होदोंमोन ओमफ्राय आंनि बिसियाबो होदोंमोन नाथाय गैया ओरैनो होनायल' जाहैबाय नायफिनजायाखिसै मालाय मोनजोब्बाय खिन्थु आंहा गैया आरो थारमाने दा बेफोरबायदि किसुमान सुबिदाखौ मोननो थाखायलाय आङो मा सेस्थाखौ लादोंमोन खिन्थु रावनिबो आं अननाय मोनाखैमोन आरो खिन्थु ओमफ्राय आंनि बे मोनसे माबानिफ्राय आङो सोलोंबाय आरो थारमाने जिखिनि मोनसे आंनि लाइफआव जाबाय आरो थारमाने सोरबाया होआबाबो नों मा खालामनांगोन नोंनि थांना थानायनि राहा लामाखौ नों निजे बानायनानै लानांगोन आरो मानोना you can never fulfill your dreams and aspiration depending on others मालायनि सायाव सोनारनानै नोङो माब्लाबाबो नोंनि गांनाय उखैनायखौ नोङो फोलोमनो हाया थारमाने ओंखायनो मा खालामनांगोन सोरबाया नोंखौ अनाखैबा उपाय गैया नोङो मा खालामनांगोन सर्टकाट गैयाबाबो नों गोलाव काट लं काटनि गेजेरजों नोङो मा खालामनांगोन रियेल साक्सेस अफ लाइफ जिउनि गुबै जाफुंसारनाय बेखौ इन्जय खालामनांगोन आरो ओंखायनो बुंनाय जादों देयार इज नो सर्टकाट अफ साक्सेस थारमाने सर्टकाटनि गेजेरजों साक्सेस जानाया बेखौ मा बोरैबा मोनफ्लांनाय जाफ्लांनायसो होनना बुङो थारमाने आरो बे फायग'नि थाखाय जानायसो होनना बुङो नाथाय साक्सेस उइथ इफर्ट इज कल्ड एचिभमेन्ट आरो बे मोनसे ग्रेटफुल होननाय मोनसे बुस्थु थायो आरो नाजानायजों जाफुंसारनायखौ मा होनना बुङो एचिभमेन्ट होनना बुङो थारमाने खिन्थु साक्सेस उइदाउट इफर्ट इज कल्ड एक्सिडेन्टेल अर साक्सेस उइदाउट इफर्ट इज कल्ड लाक फायग'नि थाखायसो मोननाय एबा बोरैबा मोनफ्लांनाय बिदिसो होनना बुङो थारमाने दा ओंखायनो वेदार इउ वान्ट टु बि पार्ट अफ साक्सेस उइदाउट इफर्ट अर साक्सेस उइथ इफर्ट बे नोंनि गोसोनिसो बाथ्रा खस्थ' खालामालासिनो नाजानाय गैयालासिनो जाफुंसारनायनि बाहागोआरि जानो लुबैयो ना नाजानायजों खस्थ' खालामनायजों जाफुंसार जानायनि बाहागोआरि जानो लुबैयो बे जाहैबाय नोंथांनि गोसो सिंनि बाथ्रा आरो खिन्थु साक्सेस उइथ एक्सिडेन्टेल साक्सेस उइथ लाक बेयाव मा जब सेटिसफेक्सन थाया थारमाने बाट साक्सेस उइथ इफर्ट बेयाव मा थायो नाजानायजों जाफुंसारनायाव मा जायो जब सेटिसफेक्सन थायो आरो फिसायानो जाथों दा बेफोरबायदिनो आं मा खालामदोंमोन आङो सोरनिबा अननाय मोनाखैबाबो आरो
आङो गावनो आंनि थांना थानायनि राहा लामाखौ बानायना लादोंमोन आरो आङो बे 6 दाननि थाखाय बे कन्ट्रेक्चुयेल बे टिचारफोर जिखिनि मोनसे माबा होदोंमोन बेखौबो आङो मोननो हायाखैमोन आङो गुरुत्व मोनाखैमोन आरो रावनिबो गोनांथि सानाखैमोन खिन्थु मालायफ्रा मोननायखौ खोनानानै आं दुखु नांदोंमोन आरो जोंफोरखौ मानो इमान थारमाने माबा खालामा जेनेबा गुरुत्व होआ बिदि होननानै आरो दुखुआथ' दुखुआनोसै दुखुखौ दुखु साननानै थाबाय थाबाथ' आरो मा जायो जेबो जानाय नङा वरिं नेभार सल्भ्स एनि प्रब्लेम वरिं इज नाथिं बाट वेस्टिं अफ टाइम एन्ड एनार्जि माबा जिंगा सिनाया सानबाय थानाया दुखु खालामबाय थानाया मा सम आरो मा सक्तिखौ आद्रि खालामनायसो जायोनो थारमाने ओंखायनो आङो मा खालामाखिसै जेजोंबो आं कमप्रमाइस जायाखिसै आरो आंनि जिखिनि मावनो गोनां आं जिखिनि केपासिटि दं बे केपासिटिखौ आं मेनटेन खालामै आङो मा बे सानजारां रोदोमबो सोलोंसालिखौ आङो सालायबोबाय थानायसै आरो 2003निफ्राय जेथियाना बे 2003निफ्राय आं जि थारमाने स्टार्ट खालामदों बे स्टार्ट खालामनायनिफ्राय आङो मा केरानिनिबो हेडमास्टारनिबो मेथ्सनि फोरोंगिरि साइन्सनि फोरोंगिरि इंलिसनि फोरोंगिरि एडभान्स मेथ्सनि फोरोंगिरि इंलिस ग्रामारनि फोरोंगिरि सोब साबजेक्टखौनो आं मा खालामनायसै मेनटेन खालामनायसै आरो जेरै हागौ ओरै आरो माब्लाबा फोरोंगिरि फैया बे फोरोंगिरि गैयैयावबो आं मा खालामोमोन बे पिरियडखौ आङो मा ओरैनो थांहोआमोन आरो दा बेबायदिनो आङो मा खालामदोंमोन मेनटेनेन्सखौ खालामबोबाय थादोंमोन आरो बेखौ खालामबोबाय थानायावनो आङो लासै लासै मा खालामनो हादोंमोन मेथ्स साइन्स इंलिस ओमफ्राय एडभान्स मेथामेटिक्स आरो इंलिस ग्रामार बै माखासे साबजेक्टनि सायाव आङो कनसेप्टआ क्लियार जानो हादोंमोन आरो क्लियार जानायनि जाउनाव आङो मा 2012आव जानाय गिबि खेबनि टेट आनजाद जेबो थारमाने मा स्टाडि गैयालाबासिनो आरो थारमाने उइदाउट एनि प्रिपारेसन आं बे आनजादखौ जिरायनानै गोरलैयैनो उथ्रिसार जानो हानायसै आरो ओंखायनो आङो जायफोरा प्राइभेट सोलोंसालियाव एबा टिउसन खालामनानै दंबाय दङ आरो आं नोंथांमोनखौ खावलायो आरो जायफ्रा मा ओरैनो BA MA पास जानानै ओरैनो जिरायनानै दं नोंथांमोन लाइमोनफोरखौ आं खावलायो आरो थारमाने आरो जायफोरा मा बैसोआ एसे थांबाय जेबो थारमाने सुबिदा मोनथ'वाखै आं नोंथांमोनखौबो खावलायो आरो नो मेटार हाउ माच अल इउ आर टुडे नोङो बेसेबां बैसो जादों बेजोंबो बाथ्रा नङा नो मेटार हाउ माच लेभेल अफ उइक इउ आर नोङो बेसेबां दुरबल बेजोंबो मेटार नङा whether poor level or middle level it does not important जोबोद दुरबल ना गेजेर थाखोनि दुरबल बेजोंबो बाथ्रा गैया if you want to enjoy the real success of life you still have chance नोङो जुदि मोगथां जिउनि इन्जय खालामनायखौ जुदि लुबैदोंब्ला आरो थारमाने जाफुंसारनायखौ जुदि लुबैदोंब्ला दासिमबो नोंथाङा सम दङ आरो just you are to lead your journey of struggle continuously if there is no struggle there is no probable of achieving anything if there is no struggle there is no probable of solution of any problem মানে সংগ্ৰাম নহলে সমাধানৰ উপায় নাই সংগ্ৰাম নহলে যিকোনো সমস্যাৰ সমাধান নাই जुजियाबा जायखिजाया जिरादखौनो नों मोननो हाया जुजियाब्ला जायखिजाया जेंनानिनो समाधान नों मोनफुंनो हानाय नङा ओंखायनो you must lead your journey of struggle continuously ओंखायनो नोंनि जुजिनायनि दावबायनायखौ नों दैदेनलांबाय थाथारनांगोन आरो because the struggle is the only one way through which you can reach your destination माने स्ट्रागलानो मोनसेल' राहा लामा जाय राहा लामानि गेजेरजों नोङो मा नोंनि जिखिनि थांखि जिउआव जिखिनि लुबैदों बै लुबैनायसिम मा सहैनो हायो आरो थारमाने सो लिड योर जार्नी अफ स्ट्रागल कन्टिनिउसलि এই কাৰণে আপোনালোকেও যাতে সংগ্ৰামৰ যাত্ৰাটো সদায় তাৰমানে আগুৱাই নি থাকে এই কাৰণে মই অনুৰোধ কৰিলোঁ दा बेबायदिनो आङो मा खालामनायसै बे
लाजिया फांजिया बेफोरबायदि जुजिनायनि फिथाइ हिसाबै आं दिनै लाइफआव नैबे मोननै खाबुखौ आं मोननो हादों आरो गभर्नमेन्ट स्कुलाव खामानि मावनो हानाय सासे गभर्नमेन्ट फोरोंगिरि हिसाबै आङो खाबु लानाय बेखौ आंनो सुबिदाखौ होआखैमोन आवगोलाव खिन्थु आं निजेनो मा खालामदोंमोन टेटखौ पास जानानै आं सुबिदाखौ लादोंमोन आरो दा बेबायदिनो नोंथांमोनाबो टेटल' नङा मा टेट जायखिजाया साख्रिनि एग्जामखौनो नोङो पास जानोब्ला क्लास 6निफ्राय क्लास 10सिम मेथ्स साइन्स आरो इंलिस बे गांथामखौ मोजां क्लियारै कनसेप्टखौ माबा खालामना ला प्रेक्टिस खालाम रिभाइस खालाम एबा रिस्टाडि माने फरायफिननानै क्लियार खालाम होमबानो नोङो मा खालामनो हागोन जायखिजाया साख्रिनि एग्जामखौ पास जानो हागोन होननानै आङो दाथि बुंनो हायो आरो जुदि फरायनो बायोबा न'खराव गामियाव उन्दै गथ' दङ फरायफुबाय थानाय बिसोरखौ फोरोंथाइ हो टिउसन माने एसे एनै आखाइ खरसबो मोनगोन आरो बिदिनो नोंनि बे कनसेप्टफोरनि सायाव क्लियारिफिकेसन बे क्लियार कनसेप्ट जानाया बे फैगोन आरो नङाबा आरो प्राइभेट स्कुलफ्राव हाब आरो बे प्राइभेट स्कुलाव हाबनानै मेथ्स साइन्स आरो इंलिसनि सायाव बांसिन फोरोंथाइखौ हो होमबानो नोङो मा जाहैबाय सोलिनो थाखाय आखाइ खरसाबो मोनबाय ओमफ्राय बिनि उनावहाय नोंहा कनसेप्टआबो क्लियार जाहैबाय आरो बिदिनो नोङो इन्टारभिउ पास होनानै नों साख्रि मोननो सुबिदा जाहैगोन आरो दा बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामोबानो नोंथांमोनाबो लाइफआव माबा मोनसे सुबिदा मोननो हागोन आरो बी लाइक ए बर्डमेन बाट नट लाइक ए पन्डित रोंना थानानै जेबो जाया नोंनि रोंनायखौ खामानियाव बाहाय सोरनिफ्रायबा खोनानाय गियानखौ नों खामानियाव बाहाय होमबाना नोंथाङा मा मुलाम्फा जानो हागोन थारमाने बेजों नोङो थांना थानायनि राहा लामाखौ मोननो हागोन दा आं बेखिनि बाथ्राखौ नोंथांमोननि सेराव आङो फोरमायनो गोनां दंबावो उननि भिडिअ नोंथांमोनखौ फिन लोगो मोनगोन बे मिजिंजों दिनैनि बे आंनि जार्नि अफ स्ट्रागल जिउनि मोनसे संग्राम बे संग्रामखौ आं नोंथांमोननि सेराव फोरमायहरबाय आरो मिजिंथियो बेयो नोंथांमोननि मोनसे जिउआव थांना थानायनि जुजिनायनि मोनसे मुलधन जाथों मोनसे मुलधन जागोन बेखौ आं मिजिंथिबाय ओमफ्राय खावलायबाय नोंथांमोनखौ जाहाथे जोंनि बर' ससाइटियाव बर' समाजाव जायफोरा थारमाने एलार्ट नङा लाइफखौ लानानै जायफोरा थारमाने सांग्रांथि गैया बिथांमोना जाहाथे सांग्रांथि जायो बिथांमोना जाहाथे बे भिडिअखौ नायनानै मुलाम्फा मोननो हायो रियेलाइज खालामफिननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामदो चेनेलखौ बिस्थिराम नार्जारि चेनेलनि नामा ओमफ्राय कमेन्ट हो ओमफ्राय मा खालामदो लाइक खालामदो होमबा गोजोननाय थाबाय थेंक इउ